जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। जोंनि ओनसोलाव गोबाङानो लुबैदोंमोन आरो गोबाङानो मिजिं दंमोन जे बड'लेण्ड ओनसोलाव गंसे एनसिसिनि इउनिट जाथों आरो बेबायदिनो दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव 73 आसाम बेटेलियन होननाय मोनसे एनसिसिनि इउनिटखौ जोङो मोन्दों आरो बिनि थाखायनो जोङो बे एनसिसि इउनिटखौ बेहाय बासायनो थाखाय जों हाखौ नायनो फैदों आरो बे एनसिसि इउनिटनिफ्राय 3500 माने फरायसुलिखौ फोरोंनायनि बेवहाय बेबस्था दङ। आं सान्दों बेखिना जिहेतु सिदा केपासिटि दङ बे हिसाबै जोंनि बिटिआर ओनसोलनि हायार सेकेन्डारिनिफ्राय लानानै कलेजसिम जिखिना दङ गासैयावबो जोङो बे एनसिसिनि जि फोरोंनायनि खाबु बेखौ जोङो होनो हागोन। दा एनसिसिया जोबोद गोनां जों बयबो मिन्थिगौ कलेज लाइफआव सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय आरो एनसिसिनि गेजेरजों गाव गावनि जिउखौ दानो थाखाय सोरबा डिफेन्सआव सोरबा बायदि बायदि साख्रियाव थांनायनि खाबुबाबो दङ आरो गावनि जि डिसिप्लिन गावनि जि आब्रुथि बेखौबो एनसिसिनि गेजेरजों जोङो खालामनानै लानो हायो। दा बेखायनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो गोजोनथाव खौरां। जोंनि बड'लेण्ड ओनसोला जिहेतु गुबुन गुबुन बिथिङावबो मोनसेनि उनाव मोनसे जौगालांदों थिग बिदिनो जोंनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाना एबा स्पर्ट्स एन्ड इयुथ वेलफेयार डिपार्टमेन्टआबो बे एनसिसिखौ लाबोनो हानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो जों गोबां मोजां मोजां खाबु होनायनि जि राहाजों बेखौ खालामनाय जादों। बेसेबांखिनि हानि गोनांथि? एनसिसिनि जि गोजौ बिफानारि बिथांमोना जोंनो लाइजाम लिरहरदों बिथांमोना 5 एकड़ बेखिनि हाखौ अत्यन्त मिनिमाम खमैबो 5 एकड़नि हा बिथांमोना जोंनो लाइजाम लिरहरदों। नाथाय जोङो बेहाय 50 बिगासो हा होनायनि थाखाय जोङो सिन्था सरसा खालामनाय जादों आरो बिनि थाखाय जोंनि हा आरो खाजोना बिफान लेन्ड एन्ड रेभिनिउ बिफान बिथांमोननिसिम जोङो लाइजाम लिरबाय आरो बिथांमोना थाबैनो अफिसियेल जिखिनि खामानि दङ प्रसेस दङ बेखौ खालामनानै बे एनसिसिनि मुङै थाबैनो बिथांमोना हानि एलटमेन्टखौ खालामनानै होगोन। ओरैनो जोंनि बे एनसिसि इउनिटआ फैबाय थानाय सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो खामानिखौ मावजेननो नागिरदों। दा बेखायनो जोङो जिहेथु बाहाय गोदानहै इनफ्रास्ट्राक्चार बानायनायाव सम लागोन दा बेखायनो जोङो मोनसे थावनिखौ जोङो थिग खालामदों जाहाथे बिथांमोना बेहाय थानानै सेप्तेम्बर दाननि गेजेरावनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव एनसिसिनि जि खामानि बेखौ जाहाथे मावफुंनो हायो बिनि थाखाय जोङो बेनि राहाखौ खालामनाय जादों। बाराबारि बे ओनसोल आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे हाखौ देखायनानै होदों आरो जोंबो फैनानै गोजोननाय मोन्दों। मोजां लकेसन दैमा सेर आरो गोबां थावनि दङ गोबां जायगा दङ बेयाव फायरिं रेन्ज बानायोब्लाबो गुबुन गुबुन जेबो खैफोदनिफ्राय बा बे जेबो साननो गोनां गैया। दा बेखायनो बेखिनि हाखौ जोङो नायनानै फैनाय जादों आरो बेहायनो अलमस्ट फाइनाल जानानै दङ बेहायनो बानायगोन। गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय ओइचएस आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजाव BA/CT सेमेस्टारनि थाखाय फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BA/CT सेमेस्टारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं गबिन्द बसुमतारी कलेजाव। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि जानाय क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरिनि गबिन्द बसुमतारी कलेजआ फरायसाफोरनि थाखाय एसेल' फिसआवनो फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय खाबु लानानै फैदों। गिबि मुं थिसनगोन 100 फरायसाफोरनि थाखाय माखासे स्पेशल अफारजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन होनाङै क्लासफोर जेरै स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स, कम्पिउटार कर्सनि खाबुजों लोगोसे फरायसाफोरनि कलेजाव थांलाय फैलायनि थाखाय बेसेन होनाङै बास सिबिथायनि खाबु होनाय जायो। गबिन्द बसुमतारी कलेजआ फरायसाफोरा गावनि गोसो बायदियै साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे गोबां थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनि खाबुखौबो फरायसाफोरा मोननो हागोन आरो बे खेबनिफ्राय गसाइगाव फरायसालिमानि सिङाव फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद मिरु एबा आनजाद होनो हागोन। बेनिखायनो गोदानै ओइचएस आनजाद उथ्रिनाय फरायसाफोरा गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव बाङाय बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां खाबुफोरजों गोजौ आरो गोग्गो सोलोंथाइनि खाबुखौ लादो। बांसिन मिन्थिनो थाखाय 9101784754 70022271929 970668087 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो।